जों tiprasa rokba asuk bukhukni discipline ba tomani asuk korai jephroba negative khuk haya mangba kopflo sini thaneo ba asuk hingsa ba kabang khnukja sini bubagrani imang je tine haibo notice bisimo Tripura no naikangkhana Tripura no notice ni boino state ni borok ro Tripura hai musu ya hnoisi example rojagai tongsu tang Meghalaya ro inner line permit ro borok sanglaibo oro saman jagao si second Tripura musu ya hne Tripura si kaisa example khaibisi boro inner line permit sawai tongsu gisini notice sini Tripura sarongni bangai busubu negative khesungno mokol klaiwi naiwi tongkhana जों बुसुबु कमखौ नुजागै तंखाना थेवबो हायखे जों नेगेटिव खायबै जों आमो हायखे क्लाइबै तंमनसि इमेजनसि चेंज खायबै पॉजिटिव रत्लां थाङै नटिस नि बरक सिनि हायबो कुंबारा ट्राइबल नो जों tiprasa हायसिंदि tiprasa हायसि ओंदि हिनोसि पॉजिटिव दि गितलां थाङानि दिनै हायबो Tripura बाहाय ओंमोसे हजागै तंमनिसि tiprasa हाय ओंदि बरक बुसुबु स्मार्ट boy kisu hongjangnai jarkhe tlang thangani imang ngui tongo phiaba naiwi naidi tini high present sini tongmung ro bahai bu social media ro naikhankhono जों sini oro jagani sini dofani borok je senior leaders tongnai ro je borom rojangnai tongnai ro je officer kotor phanangnai je netani bising kotor phanangnai leaders bahai kotor belai no man sonman gwnang borok no phasi जों social media comment naikhankhono borom ro manisi kore hamya mangsi negative word mangsi chini oro ni koploja omo haikhe mangsi chini oro ngai tongso जों borom sasi rowani ringliya जों je wan soma hai ingjakliya borom si rowani ringliya bui kurung ngai si sakawa asok tongro boni thani जों srungani snaiya जों sibono suggestion ro si जों negative खायबैसि बनो उल्टा पुल्टा हाया negative comment मांसि जों खायलेबि तंसु बुसु कलाइजाङै तंखो अमो हायबायदे जों जिनि दफानो जिनि अर जागाव जों बैबाय बाक्सा जों कुसु गावै बैजोंनो सोलोंसिनाय अमो हाय तंमुं बायदे जों यावै थांसिनाय अमो हाय वानसमुं बायदे जों फियाव जाक्सिनाय वानसवैनायले जों गोबां मानो साकानि सिमि जों फानद खायबै जों डेभलप त थिगनो ओइ फानो मानो फिया सिनि वान समंसो बिदि करे इनके सिनि वान समंनोसो बिबा फलो खायने सिनि वान समबाय जों त याव माना जों यावै माना दे वान समंबा ता जोंनाय बाक्सा तंना गुबुन बाराव रंनोसो नायदे बरंनि सिनियर लिडार्स नो तय बरं नेगेटिभ काउदेस सामाने खना थुरफो हायफो सफो मुसुफो सोफो बो हायखे बैनो कमेन्ट बैनो गुबुननि बाराव रंनो खमा हायखे कमेन्ट रमनि रे नो ओमायासो नेगेटिभ नो तय मनि रे नो बेलायनो कम नङा पियासिनि अर जागोन नायखांनो मेजॉरिटी से फाइव पायो बैनो बुसकानि बरावना हाया हलायवाने किसा फानो कक कहा सालाहा अमा हायंला हांके हाय उल्टा पुल्टा नंग तमा सिलां रोंलां सकला हा नेगेटिभ मांसि सिनरो कक साजा किसना क अमा हाय तमुं बायदे जों फियाव जागै मानना तानि हंकेनो फाटानि दुनियानो जों स्लायवाने थांखांकेनो सिनि साकसांनि दुनिया साकसांनि ब्रेननि वान समो साक बिसिनि वान समो इनार वाल बनोसो जों मासलायग्रानाय जिनि वान समोनोसो मासलायग्रानाय कि जिनि वान समोसो आसो नेगेटिभ जोङै दंके फाटानि दुनियाबो नेगेटिभ नोंसिनाय बले जिनि वान सम हामियानि बाङैनो जिनि बुखुन कफ्लो मामनो हामिया कफ्लो सिनाय ना बले कमेन्ट सुनाबो हामिया नों सिनाय ना बले हानि बांनो नों जदि मसुगला नटिस दिबिसिमोन नों कायसा बैबे वाव मोजांनि मसला tiprasa हायसिंदि बैबे सोलोंजानो मसलांखौनो वान समोनो सिगां चेन्ज खायग्रा दि सो आसंनो आं तमा कक साने मसु नों बुजिमान खाना जिनि बुबाग्रानि इमांनो जों मुख थाङो तबलायने बो साक बुबाग्रा साक थानो माबाय मुख थाङो या जों नों आं जों साक थानो माबायसि गोबैयो मुख थाङो कफ्लनो आरो नों आंनो सिगां चेन्ज मांलायग्रासनो सो हामबाय लाभ यु शेयार खायदि कगनो नों मेसेज नो जतो tiprasa नो शिरोनि मुसु हांखनो देवायसा